बर'कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनिफ्राय भेन्सार गुदि फरायसालिफोरखौ थाबैनो सरखारि खालामनायनि थाखाय नाजागासिनो। बे बाथ्राखौ बुंदों BKWC नि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारिया। गुवाहाटी आइएसबिटिनि साखाथियाव थानाय बाथौफुरि बर' गामिनि बर' बिजोंनि बिहुराम गुदि फरायसालियाव बर'कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनिफ्राय गासै 7 लाख रांनि अनसुंथाइ होदों। बे हाबाफारियावनो BKWC सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारिया बाहागो लाफैना बेखेवना होफैदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाना बिथाङा बुंदों दि भेन्सार फरायसालि सरकारि फरायसालिफोरा माबादि सोलिगासिनो आरो इयुनाव मा जानो थांगासिनो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर'कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथाय आरो खौसेथि बर' सुबुं आफाद गासै माहारियारि आफादफोरा नांगौ रोखोमनि सोरखारखौ बुंबाय थागासिनो आरो सरकाराबो गनायदों होननानै फोरमायो। हाबाफारियाव बाहागो लाबावो BKWC मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि आरो कामरुप मेट्र' खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो कामरुप महानगरनि आइजो अनसायनाय आफादनि मावथिफोरा। आइएसबिटिनि खाथियाव जा बर' गामि बाथौपुरि बेवहाय मोनसे गुदि फरायसालि बिहुराम बर' गुदि फरायसालि दङ बर' बिजोंनि। बेनि जानाखि सेनिटारि जानाखि लेट्रिन एन्ड बाथरुम बेखौ लुनो खावलायदोंमोन जोंनि बे स्कुल कमिटि लोगोसे बे बाथौपुरि बर' गामिनि दैदेनगिरि बिथांमोना थांनाय बारनि जोंनि बाजेटआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानाखि बाजेट बा एनुवेल अपारेशन प्लेनाव जों सोना दोननो हादोंमोन। दा लुफुंनाय जाबाय, दिनै बेखौ जोङो बेखेवबाय, रायजोनि थाखाय जों बेखेवना होबाय। रायजोफ्रा मोनसे गोजोनदों जे जोंनि काउन्सिला जोनोम जानायनि उनाव नैबे गुदि फरायसालि भेन्सार जायनाखि LP स्कुल बेवहाय जे काउन्सिला जा मोनसे हाबाफारि लादों बेखौ रायजोफ्रा गोजोनदों आरो जों नाजादों बे गुदि फरायसालिनि थाखाय जोङो वान टाइम ग्रान्ट इन एइड जों 50,000 जोङो बे सप्तासेनि गेजेरावनो जों होनो हागोन। गासिबो खालामजोबनाय जाबाय। लोगोसे बे गुदि फरायसालिनि जानाखि स्टुडेन्टफोर जोंनि जानाखि सोलोंसा बिथांमोननो जोंनि जानाखि फरायसा फरायसुलि बिथांमोननो जों वान टाइम इनसेन्टिभ स्कलारशिप बायदि जों होनायनि प्रसेसखौ इतिमধ্যে लादों आरो बेबो थाबैनो ओंखारगोन। खिन्थु 50,000 जानाय ग्रान्ट इन एइडआ इतिमধ্যে जाबाय, चेक इसु जाबाय। जों खम समनि गेजेरावनो बेखौ जों रानफैगोन। आरो दा जिहेतु गुवाहाटी नोगोरमायाव बेबायदि गुदि जोबोद गोनांथि बे हिसाबै बे गुदि फरायसालिया जिहेतु ग्रान्ट जायाखै, सरकारि जायाखै, बेनि थाखाय नोंथाङा गाव हायुङारि खुंथायनिफ्राय जोंनि बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनिफ्राय जे LP स्कुल माखासे भेन्साराव दङ बे स्कुलफोरखौ सरकारजों जोङो थाबैनो बोरैहाय सरकारि खालामनो हायो बेखौ नाजाबाय थानाय जादों आरो गले गले नाजानाय जादों बेनि सायाव। आरो सरकारा, आसाम सरकारा बे बागै खोथाबो बिथांमोना होदों बोरै खालामनो हायो नायनोसै। जिहेतु बर' बिजोंनि गुदिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम मुलुगसोलोंसालिसिम जितु बर'नि जितु सोलोंथाइनि बिथिङाव सरकारा बारा एसे फोजोबनायनि जितु षड़यन्त्र लागायो बेखौ बेसेबां फोथायनो हागोन नोंथांमोना? नों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जाखिनि माने खामानि मावनो हानाय बा सोलोंथाइ बिथिङाव जाखिनि जोंहा माने क्षमता बायदि दङ बेखौनो जोङो रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ साननानै जोङो आसाम सरकारनो गले गले होनदों जे गुदि फरायसालिया बोरै जागासिनो दङ, बर' बिजोंनि भेन्सार स्कुलफ्रा मा अबस्थायाव दङ। भेन्सार स्कुलल' नङा, सरकारि जानाखि गभर्नमेन्ट जानाखि गुदि फरायसालिफ्रा बर' बिजोंनि जेब्लानाखि मिक्स मिडियाम बोरै जागासिनो दं बेखौ सरकारजों सावरायबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' साहित्य सभा, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल लोगोसे माने दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, जोंनि जानाखि अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएसन, जों गासै खौसेथि बर' सुबुं आफाद जों गासै जोङो नाजाबाय थादों। सरकारनाव जोङो बेखौ नांगौ रोखोमै बुंबाय थादों आरो सरकारा खोनासंदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक
SO, UPC, FAC, Defense, Railway, State, State, Insurance, AAO, ADO, Assistant जों लोगोसे State Levels of आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360